फरायसा आफादनि 49थि थान्दै जौखोन्थाइ बेयो देग्लाय कुइसिबिल बे बारलांफा हारिमु आफादनि बे गेवलां फोथाराव 10/10/2024 बे जानुवारियाव जानो थांगासिनो दङ। बिनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिया जिबायदि जानांगौ बे जानो थांगासिनो दङ। जोंनि खामानिया मथा-मथि फ्राय जोबनायनि लामायाव जों गाबोन फोजोबगोन। बेयो जोंनि आरसिनिफ्राय जों बेखौ थिरांथा लादों। गाबोननिफ्राय जिहेतु माने बेवहाय बुलुर बादायलायनायबो लागोन गाबोननिफ्राय जागोन नामा? नंगौ जितु गाबोन जोलुर बादायलायनाया गाबोन जागोन आरो 10 तारिखआव बेयो फाइनाल जागोन। बिनि उनाव 10 तारिखआव जोंहा डेलिगेट जागोन। डेलिगेटनि उनाव बिनि 11 तारिखआव जों गेवलां जागोन। बे गेवलाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा फैगोन। लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा जोंनाव नुजाथि फैगोन। आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जोङो मासुम नार्जारिखौबो जोङो लिंहरदों गेवलाङाव। बेखायनो रायजो राजा बयखौबो बाहागो लानो जों खावलायदों। बे समाव 10 खालाराव जोङो सोलोंथाइ प्राइमेल बेजों लोगोसे 11 खालाराव गेवलां मेलनि सिगां जोङो थुनलाइयारि बान्था देग्लाय साहित्य एकाडेमि मोनबाय बिथांमोनखौ लोगोसे रोंगौथि सान सायख' आनजाद बिनि माने बान्था बिदिनखालि बावगोन। बेजों लोगोसे फोरदाना जोंनि माने ट्रास्ट दङ बिथांमोनाबो बान्था फोरदाना दैमारि ट्रास्टनि बे 2000 मायथाइनि बे बान्थाखौबो बे दिनखालि बावनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु काबादि गेलेनाय बे गेलेनाय हाबाफारियाबो जोंनियाव जागोन। बियो 9 खालाराव जागोन। गाबोन जागोन। बेयाव मोनफ्रोमबो दख'रानि काबादि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। जों लोगोसे भलिबल बेयाव बाहागो लाफैगोन। जों बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे बयबो बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय जोंनि आरसिनि जानानै बिथांमोनखौ खावलायदों। एक'मडेसननि सायाव जोङो जोङो पार्मानेन्ट जोङो पानेरि हायार सेकेन्डारि लादों, पानेरि कलेज लादों, लोगोसे गपिनाथ बरदलै एल पि स्कुल बे मोनथाम जायगायाव दोनगोन। आरो लोगोसे जोंहा आबोबनि अफिस दायो इउएन एकाडेमि जुनियर कलेज जों बानायदों, बेयावबो जों दोनगोन। लोगोसे इउएन एकाडेमि स्कुल दङ, बेयावबो दोनगोन। बेखिनिखौ जों थि खालामनाय जादों। 49थि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे थान्दै जौखोन्थायाव आरसिनि जानानै जों खावलायदों दि बे हाबाफारियाव बयबो लोब फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जोङो आरसिनि जानानै जोङो बयखौबो खावलायदों। जाहाथे नैबे 49थि थान्दै जौखोन्थाया मोजां जाना थाङो। आरो लोगोसे जा आलासि बिथांमोना फैगोन बे आलासि बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि रायजो राजा बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै साक्सेस खालामनो थाखाय आं आरसिनि जानानै गुरै खावलायबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।